हाबाफारिखौ जों दायो लोगो लोगो खालामनो नागिरदों। जोंनि नैबे ब्रह्मपुर एफआरसिनि आन्दाराव जोङो गंब्रै गामि जेरैहाय ब्रह्मपुर सापागुरि नतुन सनापुर थाइसुगुरि जोंनि हाबाफारिया बेनो जों गोदो गोदायनिफ्रायनो जोङो ब्रह्म समाजाव जोनोम जानाय हिसाबै जों बेलागु फोरबोआव माखासे प्रग्राम लादों। गिबिसिन प्रग्रामा जोंना इसोरखौ मान होनाय जोङो जयग लादों। जों जयग होनानै इसोरनाव जोङो फोरमायनायजों लोगोसे बोर बिदों जाहाथे जोंनि दमासि फोरबोआव जोंनि दरब्रै गामिनि साफ्रोमबो फिसा फिसौ फरायसा फरायसुलि बा इयुन जेनेरेसन गासैबो सुबुंफ्रा गोथार देहा गोथार सावस्रि लानानै जोंनि बे फोरबोखौ खुंफुंनो हानाय बायदि इसोरनाव जोङो दहाय फुङाव बोर बिबाय आरो नैथियाव जोङो गोथार मोनसे फिरफिला बिरहोबाय। बे फिरफिलायाव जोंहा मोनसे गाब दं जेरैहाय गोदो जोंनि आबै आजौआ बर' समाजा जेरै दमासि फोरबोफोरखौ सिफुं सेरजा खाम बेफोरजों जथा आरो बे गाहायाव जोङो सिथाव होदों पिक्सार सिथाव फिथा लारु जेरै बेफोरखौ जोङो होनायनि थांखिया बेनो बेखौ बिरहोनायनि थांखियानो बेनो जे जोंनि दमासि फोरबोआव गोदोनिफ्रायनो खाम सिफुं जथा सेरजा आरो दमासियाव जानाय जोंनि खायद आबै आजौ होलांनाय बे सौराय फिथा बेखौ जों होनानै जों मान होनानै जोङो दरब्रै गामिजों दहाय नैथि हाबाफारियाव जोङो गोथार फिरफिलाखौ जोङो बेखेवनाय जादों आरो बिनिफ्राय जों दा थामथि हाबाफारियाव जों फैगासिनो दङ। जोङो 12 बाजियाव जोंहा आलासि दङ। बे आलासिखौ जों 12 बाजियाव जौस्राङाव थिखांनानै जोङो गोदो गोदाय जोंनि बर' समाजा हाग्रा बंग्रा दैमा सेराव थानानै हरना गुरना गुसु गुसा माने जोङो दमासि फोरबो फालियोमोन। नाथाय जों बेखौ मा खालामबाय दिनै गामि दरब्रैजों खौसे जानानै जौस्राङाव जोङो माने थिखोबाय। जौस्राङाव थिखांनानै जोङो ओरैबायदि खुंनो थांखि लाबोदों आरो खुंबोबाय थादों। जोङो दाजों 4 बोसोर जाबाय। जों बे जौस्राङाव जोंनि जानाय लोंनाय जोंनि गासैबो खामानिफ्रा गोदान जेरैहाय जोङो गोदानबाबो जोङो सौराय फिथाखौबो गाराखै मोसानायखौ गाराखै जों बोखोदों। जौस्राङाव मोसानाय जौस्राङाव रंजानाय जौस्राङाव मेथाइ खननाय बेबायदिनो जोङो जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ जोङो फरायनाय बिथिंफ्राव जेरैहाय सोंगाब सोंनाय कुइज कम्पिटिसन बादायलायनाय बेबायदिनो खन्थाइ आवरायनाय सल' फरायनाय बायदि बायदि बिथिं हाबाफारिखौ जोङो दरब्रै गामिनि फरायफुबाय थानाय जोंनि इयुन जोलैखौ जोङो बादायलायनाय हाबाफारियाव लांनानै जों गोजौआव थिखोबोदों। दा जोङो बेखिनि हाबाफारि जोङो बिनि थाखाय जोङो बे कालसारखौबो जों लांफादों आरो गुबैथार जोंनि खुंनाय हाबाफारिया दरब्रै गामिजों जोंहा मोनसे आसाम सरकारनि सिङाव थानाय गंसे सनापुर पन्सायतआव गासै 18टा एफआरसि दङ। बेयावनो जों गिबिसिन जोङो मोनसे एफआरसि दरब्रै गामिजों जों दाजानाय। बेनिखायनो जों बेयाव जोंहा दरब्रै गामिजों जोंनि हाफ्रा मिलायलायो। बेनिखायनो हा सिमा जोंनि रायजो जानाय हाबा बस कास जों आदर्श गोदोनिफ्राय थाबोनाय हिसाबै जोङो इतिमধ্যे जोङो बेखौ जोंनि गासैबो रायजो जानाय हाबाफारि बेफोरखौ जोङो खौसेयै जोङो गोजौआव मोजां समाज दैदेननाय मोजां धोरोम दैदेननाय मोजां हाबा खुंबोनाय बयनिबो गामि बयनिबो न'खराव जोङो सहाय होलायनानै खौसेथिनि गोहोखौ जोङो देखायबोनो थाखाय आरो देखायबोबाय थादोंबो। बेबायदिनि थाखाय जों थांखिखौ जोङो बे हाबाफारिखौ जों लादों। दा जोङो बेबायदिनो जोङो दरब्रै गामिनि हाबा बस कासखौबो जोङो आबै आजौनि नेम बायदिनिफ्राय एसे बोखोसिननानै जोङो स्टेन्डार्डसो जों खुंबोगासिनो दङ। बे हाबाफारिखौनो जोङो एंगारनो हायै बायदि जानानै दिनै फैयै फैयै 4थि बार जोङो बे हाबाफारि थांखिखौ जोङो मावफुंनो जों दिनैबो थांखि लादों। दा मावलांबाय थागोनबो। बिनि थाखाय नोगोद 10 नम्बर मोनबाय ग्रुप बि आ। मा होनदोंमोन? दिन्थिफुंनोथ' जोङो थांखि लागासिनो दङ।
जों सोलोंगासिनो दं 4थि बार जाबाय जोङो ओरैबायदि दिन्थिफुंनो सानदों जोंनिफ्रायनो जोङो बे गामि दरब्रैनिफ्रायनो जाहाथे जोंनि मावनानै जानाय आदर्श जोंनि माखासे हाबा खुंनाय गामियाव बिहामजो लायनाय बेफोरनि आदर्श बेफोरखौ जों साबना हामना खालामनो सानदों जोंनि बेलागुर फोरबो बैसागु फोरबो जों बेफोरखौ जोङो आगुनिख्रुइ जों गोजौ थाखोआव जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो थांखि लागासिनो दं नंखायनो जों दा बर्थमान 4थि आगान सुरनायाव जोङो लासै लासै सोलोंबोनाय बायदि जादों दा इसोरनि अननायाव रायजोफोरनि दरब्रै गामिनि रायजो राजा आइ आफाफोरनि अननायाव फरायसा फरायसुलिफोरनि नाजानायाव जों सानसे निस्सय इसोरा अनोबा जोङो साक्सेस जागोन जोंनि सिमांफ्रा नंगौ जों खौसेथि गोहोजों जों अनलायनायजों मान सनमान डिसिप्लिनजों जोङो दरब्रै गामिजों रुजु रुमाय जोंनि जेन बे हालामनि रायजो राजाफ्रा आलो गोजोनै जेन सान्थि रायजो जानो हायो सान्थि जोंनि फेस्टिभेलखौ खुंनो हायो सान्थि जोंनि मावनो गोनां जों जेनेबा न'खराव बिहामजो लायनो गोनां बेफोरखौ मोजां खुंनो हायो सोरनिबा रुंसारि जानाय बसफोरखौ जों मोजां आदर्श खुंनो हायो बिनि थाखाय जों खौसेथिनि बेन्दोंखौ गोरा खालामगासिनो दं आरो जोंनि नाजानाया बे सासे महरै अल अरुणाचल प्रदेशनि फुटबल एस'सिएशननि प्रेसिडेन्ट थाखु तालुक मानगोनां बिथाङा इतिमध्य आसामाव सफैखाबाय बिथाङा गेवलां मेलाव गाखोफैगोन आरो नैथियाव जोंहा अरुणाचल प्रदेशनि दैमुक इउनिभारसिटिनि सिकिउरिटि अफिसार गाहाय बादोल टिसि बे बिथाङाबो दा सफैनानै दं खाथियाव बे गाहाय आलासि बिथांमोना अलरेडि जोंनि थाखाय जोंनि इनभाइटआव रेडि जानानै फैखाबाय बिथांमोना सफैखासिगोन आरो बेजोंनो लोगोसे जोंहा नैबे हलेंगि एरियानि अरुणाचल हलेंगि एरियानि जोंहा सानैसो गाहाय आलासि दंबावो जोंहा बे बिथाङाबो सफैगोन बेबायदिनो जोंहा माखासे आलासि दंबावो बे प्रग्रामाव थाखानाय बायदि आलासिया जोंनो मेसेज होदों जे गासैबो एबसेन्ट जायालासेनो सफैनो हानाय जों दा मेसेजखौ मोन्दों आरो दा बेखिनिखौनो जोङो फोरमायबाय